Hello, good morning. Welcome to back my YouTube channel. नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि चेनेलाव बयखौबो बरायफिननाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं। स' दिनै आंहा दिनखि सुरुवात खालामसैलाय। गारमाया दाबो मोजां जायाखै। साहा लोंदों, लाल साहा मुरि लोंसै। माने एसे गगा मोनदोंलै, बोथोरा मोजां नङाना दामानि। माने अखा सिजाबाय थानाय जायो, माने बाहेरायाव ओंखारबाय थानाय जायो नालाय एसेब्लाबो सिजानाय जाखायो माने। ओमफ्राय बे सिजानायानो सानफ्रामबो सिजाबाय थायोबा एसे मारैबा जायोना। स' बिदिनो नै दा आंहा भुगिनो गोनां जालायबाय, लोमजानाय गगा मोननाय एसे जादोंलाय एसे। दा ओंखायनो लाल साहाजों मुरिजों लोंनोसै। फुङाव माने खामानि दङलाय, दिनैबो मोसानो फोरोंनो थांनांगौलाय मोनसे जायगायावहाय। स' ओंखायनो दिनै साहा मुरि लोंखांनानै मा ओंख्रि जागोन बेनिबो मोनसे सिन्थालाय आंहा। माने अखा हादोंना, लामायाबो लोमो जोंनिया। न'निफ्राय ओंखारनांगौ लामायानो माने लोमो एसे। बेखौनो बोरै गानानै थांगोन, बाजाराव थांनांगौबाबो मानांगौबाबो। ओंखायनो जि दं बेखौनो जानोसै होननानै दालि सोमबाय आं। नै दालि, आलु, सयाबिन। दिनैथ' आरो मानदेबो माबा जाया आंहा, सामब्राम एरि जाया। ओंखायनो फानलु थाइनै होनानै मस्ला मस्लि होनानै संनानै जानोसै होननानै बेखौनो संबाय आरो नै मोनबायानो। पापरबो एवबावबाय। पापर थायोबा आरो ओंखामा रासिनबो एसे बांसिन खहाबसिनो नालाय, ओंखायनो पापरबो एवबाय आं। गोथाव मोनो खोमा होननानै, एसे बांसिन जानो हायो खोमा होननानै। दा जाना नायबासो मिथिगोन आरो थावना थावा। थावबाबो जाखानांखागौ। आरो बेसेबांथो माबानो ना, जायासे थानोथ' हाखाया नालाय, ओंखायनो थावबाबो जाखानांगौ। उदै बुंजासेखौ जेन थेन जाबानो जोब्बाय होननायनि। आरे मिनिनोबो ओंखारो, मा होनगोन लोगोफोर। ओंख्रि गोथाव नागिर नामा दानि मानसिफोरा। गोदो मालाय जेन थेन जानो हायोमोन, दानि जुगनि मानसिफोरा मानो जानो हायाबा ओंख्रि गोथाव नङाबा। आंहाबो ओंखायनो गोदोनि बायदि सोलोंसै। माने जेन थेन जानानै उदै बुंबानो जाबाय आरो। उदै बुंनानै देहाखौ गोरा गोग्गो मोनबानो जाबाय। स' बिदिनो जालायबाय आंहा नै। गोथावानो गोथाव जायो लोगोफोर। नोंसोर ट्राइ खालामनाय, बुट दालि, आलु, सयाबिन होनानै सङोबा ओंख्रिखौ गोथाव मोनजायो। हस्सा बे खोथाया। माने एसे मस्ला होदेरनांगौ आरो, मस्ला होबा गोथाव। आंहा नै बेजोंनो जालायबाय गोगोमनो। जानानै थांसै खामानियावहाय। दिनैहाय क'क्राझारनि बागानसालि होननाय जायगायावहाय थांनो नागिरदों मोसानाय फोरोंनो। स' बेयावनो नै थांनो रेडि जानोसैलाय। मा गानलांगोन मा मागोन अखा हानायाव। गस्ला गानबाबो लंपेन्टबो खोबाय थानांगौ, दख'ना गानबाबो दख'नाबो गोनानैसो थाबायनांगौ। एसे थाबायनो गोनां जाबाबो इमान दिगदार ना अखा हाबाथाय। माने प्रब्लेम जाखायो आरो। ओंखारबायानो नै। माबायदि नुदों लोगोफोर कमेन्टआव एसे खोन्थाहरदो। थाङोसैलाय। नैबे खोमानि सना गाननाया आङो सासे लोगोआ बार्थडे गिफ्ट होफैदोंमोन आंनि। स' आङो गानफेराखैमोन, दिनै गाननायबाय। माबायदि नुदों लोगोफोर, मोजां नुदोंना? खेरायाबो समायदों दा? समायनांदों नै आंना सोलोंसाफोरा। बिसोरखौनो फोरोंनो थांदों आङो बागानसालियाव। थाब फोरोंनानै थांसै होननानै फोरोंबायानो आरो आंबो। अखाबो हाबाय थानाय, दिनाबो मोजां नङा बारा। ओंखायनो बांद्राय माबाला होननानै, लेट खालामला होननानै थांनोबो फोरोंखाबायबो आरो। फोरोंनानै थाब थांफिननांगौ ना। मा गानखौ फोरोंदों आङो नोंथांमोननि सिगाङाव उनावहाय शेयार खालामफिनगोन फुल भिडिअखौहाय। दिनैसो फार्स्ट टाइम फोरोंहैजेनदों नालाय, ओंखायनो ससेल' फोरोंदों नालाय, ओंखायनो आं दिनै गानखौ होथ'ला। जेलानाखि कमप्लिट जाजोबगोन होमबानिया आङो गासैबो माने फुल भिडिअखौनो आं आपल'ड होफिनगोन आरो। होमबा नोंथांमोना मिथिगोन आं मा गानाव फोरोंदोंमोन बिसोरखौ। दिनैहाय ससेल' फोरोंनो हाबाय। माने आंहा फैफिननानैबो आरो क्लास दंफैबावो नालाय न'आवहाय, ओंखायनो आङो थाब फोरोंनानै फैबाय आरो। दिनै ससेल' फोरोंसै होननानै फार्स्ट अन्तराखौल' फोरोंनानै फैबाय। गाबोन आरो फोरोंहैसिगोनलाय। मानो होनबा क्लास दङना, ओरैबो फोरोंनांगौ जायो नालाय। ओंखायनो टाइमखौ आङो फुल टाइम सानसे गाहाम बिदि होनो हाया। ओंखायनो आङो आधा 1 घन्टा बिदि बेसेबांल' होनाय जायो आरो। स' थेंक इउ वाचिं फर माइ